जोबोद मोजां मोनबाय आङो बियानैखौ लोगो मोननायनि थाखाय। बियानैया मोजाङै मोजां दावगालांनो हाथों। Thank you. औ, बेखिनि। हेल' लोगोफोर, जोंहा दिनैहाय आलासि जाहैनो नागिरदों आनैमोनाव बेंटल सबायझाराव। गोबाव सम जाबायमोन जोङो आलासि जाहैया। आइनि बिमानि न'आव थांगोन आरोना, आबैनि न'आव। आबै आबौआथ' गैला, थेवब्लाबो आनै दं। अब्ला लोगोफोर, नोंथांमोनाबो आंनि भिडिअखौ नायनो गोसो दंब्ला नायलांफाबाय थाबानो जाबाय। दा जोङो बेंटल बाजार मोनफैबाय। दखानाव दसे हाबनानै उन्दैफोरबो दङ हिसाबै जोङो जाग्रा मुवा एसे लांफादिनि। जोङो दा बेंटलाव सफैबाय। एसे जाग्रा मेथाइ लायदों आइमोनहा। जोङो आइ, ओमफ्राय आंनि बिनानाव, आदानि फिसाला फैदों आरो। फैबाय नामा हा? दा जोङो थांगासिनो दङ आनैमोननि न'आव। बारा गोबावबो गैला, मोननोसैयानो। एबार आनैमोननि हाबजेननाय गामिनि लामाखौ मोनजेनबाय, मोनथारनोसै। मोनहां मोनहां जाथारबाय लोगोफोर, मोनथारसिगोन। जोङो दा आनैमोननि न' मोनफैबाय। मा दाउ होनो लोगोफोर बेखौ? आनैमोनाव नुफैबाय आङो फार्स्ट टाइम। नोंथांमोना मिन्थियोब्ला कमेन्टआव खोन्थाहर। जोङो दा ओंखाम जानो रेडि जाबाय। वाव, मा मा आइटेमनि ओंख्रिफोर दंखायोथाय। लोगोफोर, नोंथांमोना ओंख्रिनि महरखौ सिनायहरदोंबा माखौ माखौ सिनायदों खोन्थाहरनो दाबाव दै। हेल' फ्रेन्डस, आङो गोबाव सम जाबायमोन आनैमोनाव फैया, दिनैहाय फैदों। बे आंनि आनै। आनैया जोंखौ गोबां समनिफ्रायनो फरायनायाव हेफाजाब होबोबाय। दिनै गोबाव जाबायमोन आरोना जोङो आनैमोननियाव फैया। ओमफ्राय बे जोंनि आनै आरो आयं, ओमफ्राय मादै राजाबो फैफादों। नै आनै, माबा बुंनो नामा? बियानैखौ लोगो मोननानै बिराद मोजां मोनदों। आंनि बियानैया बिराद अनजाग्रा नालाय उन्दैनिफ्रायनो। उन्दै समनिफ्रायनो आनैया फरायनायाव जोंखौ गोबां हेफाजाब होबोदों। न'खराव जे जोंहा इसिबां मानि गैया, आनैमोननि अननायाव दिनै जोङो बिसिम सफैनो हाबाय आरोना। ओंखायनो आनैमोनखौ जों माब्लाबा बावनो हानाय नङा। आरो आयंआबो जोंखौ गोबां हेफाजाब होबोदों, फरायनाय समनिफ्रायनो लानानै दिनैसिमावबो हेफाजाब होयो आरोना। ओमफ्राय बेखायनो सम बन्द' मोननाय समखाय दिनै जोङो फैबाय, आनैमोनाव बेरायफैबाय। फुजानि, दुर्गा फुजा, लोखि फुजा, नङा होमबा आनै? ओमफ्राय आनैमोनाथ' बारा थांनाय जाखाया, सोलाबनायानो जायाना आनै। बियानैखौ लोगो मोननानै मोजां मोनदों आरो। औ, माब्लाबा बेरायहै आनै, आयं आरो मादै ना। ओमफ्राय जोंहा नै बेखौ नायलांदिनि, आनैमोनहा न' गोदान लुदों। एसे। नायनो हागोन, बेलाय फैदो।। अखा हादों लोगोफोर, अखा हादों। जोङो दा थांनोबो एसे उसुबिदा जाबाय। बे जोंनि आइनि बिब' देरसिन, गेजेरसो ना, गेजेर आयं। ओमफ्राय जाहैबाय आनै। आमाया गैला। गैला, औ। आमाया गैला। 5 बोसोर जाबाय। 5 बोसोरानो जाबाय। आबैयाबो गैला। आबै आमाइ गैयाब्लाबो जों आनै ओमफ्राय आयंमोनखौ जोङो बावनो हाया, मानो होनोब्ला उन्दै समनिफ्रायनो जोंखौ गोबां हेफाजाब होबोदों। बे न'खौ माब्ला अपेनिं खालामगोन आनै? एप्रिलाव। एप्रिलाव, औ। जेब्ला न' अपेनिं जागोन अब्ला फैगोन दे। आरो माबा बुंबावनो नामा? जोबोद मोजां मोनबाय आङो बियानैखौ लोगो मोननायनि थाखाय। बियानैया मोजाङै मोजां दावगालांनो हाथों। Thank you. औ, बेखिनि आरो। आयंआलाय माबा बुंनो नामा? बुंला नामा? नाङा नामा आयं? दे, नाङा दे आयं। औ। दे, जोङो दा थांफिननो नागिरबाय आनैमोननिफ्राय। जोङो एसे गोबाव सम बन्द' मोनब्ला जोङो थागौमोन, हर थागौमोन, नाथाय इसिबां मानि जोंबो बन्द' मोनाखै, साननै सानथामल'। न'आवबो गोबां खामानि थायो, बेखायनो जोङो दा आनैमोनाव बेरायनोल' फैबाय आरो ना, हर थालांला। बैसागुफ्राव हर थाफैसै आनै। दे दे। दा जोङो थांनो ओंखारबाय, ओमफ्राय दसे आयंमोनाव हाबलांबावनोसै आरो। औ, दे दे, औ। बेखिनियानोसै होनबा आनै। औ, दे। दे। दा जोङो आयंमोननि न'आव थांगासिनो दङ। आयं हौवाया लोमजानानै दंगासिनो दङ, बेखायनो आयं हौवाखौ एसे नायलांनोसै। जोङो दा आयंमोननि न' सफैबाय। साहा लोंनोसै आयंमोनाव। थाबाय। दासो ओंखाम जाना फैखांनानै, दासो ओंखाम जाना फैखांखादों, उदैयानो थुम थुमखा। जोङो दा आयंमोननि न'निफ्राय फैफिनगासिनो दङ। जोङो दा न' फारसे थांगासिनो दङ लोगोफोर। जोङो एसे मोनाहैसिगोन आरोना न' सहैब्ला।